गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे रंजालि नोगोर जयन्तिपुराव थानाय जि रेंमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावखुलि बे मावखुलियाव थानानै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों मैया जि कासम बसुमतारी बिथाङा जि गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा जि एबसुखौ सोंखारिनाय आरो एबसुनि मानाव गेदेर दिपेन बर' सारखौ जेरैबायदि गाज्रि रावै बिथाङा सोंखारिनाय आरो एसटि इस्युखौ लानानै बिथाङा जि कमेन्ट होनाय आरो एबसुखौ जि राजनिति भाबै डिभाइड खालामनो नागिरनाय जि बाथ्रा बुंनाय थ' बे बाथ्राफोरखौ खोनानानै जों गलाघाट जिल्ला एबसु हिसाबै जों मालाबाबो जों बेखौ गनायनो हाया आरो बेनिखायनो जों बिथांखौ जों गोख्रों रावै जों बुंगोन मोनसे समाव बिथाङाबो सासे एबसुनि गोख्रों दैदेनगिरिमोन नाथाय बिथाङा गावनि समाजारि जि अगेन हाबा बे अगेन हाबायाव लिप्त थानायनि थाखाय बिथांखौ नैबे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ जोङो बख'नो गोनां जादों दिनै बेबायदि मानसियानो दिनै एबसुखौ जि सोंखारिनाय बे मालाबाबो गनायथाव बाथ्रा नङा आरो बेयाव बिथाङा जि थांनाय 29 नभेम्बराव जालांनाय जि ट्राइबेल फरायसाफ्रा जि नैबे मोनद' हारिनो जि एसटि होनायखौ लानानै बिटिसिनि गभर्नमेन्टआ बा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि एनअसि हरनाय थ' बे एनअसि हरनायखौ थिखांफिननांगौनि मुङै जि मोनसे धरना लानाय जादोंमोन दा बे धरनायाव गोबां फरायसाफ्रा गाव गावनि हारिनि आफाद दिनै बर' फरायसाफ्रा एबसुनि मोनसे फेरफारिखौ लादों बा जोंनि राभाफ्रा गावसिनि राभा स्टुडेन्ट इउनियननि फेरफारिखौ लादों बा सोरबा फरायसाफ्रा इण्डियाननि फ्लेगखौ लानानै बेयाव धरना खालामनाय जादोंमोन नाथाय आनफर्चुनेटलि बेयाव बिटिआरनि जि सेक्रेटारियेट हाउस थ' बेयाव माखासे जाथाया जादों थ' बेयाव एबसुनि फ्लेगखौ लानानै जे एबसुनि बेयाव थोंजों आखाइ दङ बा दिनै राभा फरायसानि फेरफारिखौ लानानै बेयाव राभाफ्रा जे थोंजोङै आखाइ दङ बा दिनै सोरबा फरायसाया इण्डियाननि फ्लेगखौ लानानै बेयाव इण्डियान गभर्नमेन्टआनो जे बेयाव थोंजोङै आखाइ दङ थ' बिथाङा बिदि बुंबा जानाय नङा थ' बिथाङा गावसोरो राजनितिनि लाबा लाबनि थाखाय एसटिनि जि मोनद' हारिनि एसटि होनांगौ होननानै बिथांमोना जि एनअसि हरदों थ' बिथांमोना जातिनि खुनु सिन्था धारना गैया थ' बिथाङा खुनु जातिनि सिन्था धारना गैयालासिनो दिनै सोरखौबा राजनितिजों लोब्बा लानानै बा राजनिति खालामदों होननानै बिथांमोना गावसिनि दायखौ बारग'नो नागिरनाय थ' बे मालाबाबो बेयो गनायजाथाव बाथ्रा नङा थ' बेनिखायनो जों बिथांखौ जों थोंजोङै जों बुंहरगोन नोंथाङा एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ दिनै एबसुआ हारिनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो एबसुआ अरायबो मावलांबाय थागोन दिनै मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायाव दिनै नोंथांमोना जेरैबायदि राव बुंनांगौ दिनै नोंथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौ जातिनि सार्थआव दिनै नोंथांमोना सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बा बिपिएफनि सासे दैदेनगिरिबाबो नोंथाङा सासे दिनै बर' दा बे बर' हिसाबै नोंथाङा जेरैबायदि हारिनि थाखाय हारिखौ रैखाथि होनायाव नोंथांमोना जेरैबायदि बाहागो लानांगौ हायाखै नाथाय गुबुन आफाद दिनै फरायसा आफादखौ नोंथांमोना सोंखारिनाय दिनै ट्राइबेल आफादफोरखौ सोंखारिनाय थ' बिदि हाबाफारियाव जों नोंथांमोनखौ नुदों थ' बेनिफ्राय नोंथांमोनखौ जों गोजानाव थानो थाखाय जों खावलायदों आरो इयुनाव जुदि नोंथांमोननि साननाया बा जातिनि जौगानायनि सायाव जुदि खामानि मावोबा मोजां सिन्था धारनानि गेजेरजों जातिनि थाखाय खामानि मावो जोंहा बुंनांगौ गैया दा बेखौ लानानै जातिनि सोरबा जौगानायखौ लानानै दिनै बर' फरायसा आफादा बेयाव खामानि मावनायाव नोंथांमोना बेयाव राजनिति भाबै बेयाव नोंथांमोना खालामोबा बेयो जोबोद दुखुनांथाव जागोन आरो बेनिखायनो जोङो दिनै गलाघाट जिल्ला एबसु हिसाबै जोङो खावलायगोन नोंथाङा एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नैबे जि बिटिआर सरकारा जि एनअसि हरनाय बे एनअसि हरनायखौ नोंथांमोना हायोबा सासे बर'नि सासे दैदेनगिरिबा नोंथांमोना बेखौ थाबैनो बोखांनानै ला अब्ला जों नोंथांमोनखौ जों गनायगोन बिटिसिनि जि नोंथांमोना जे सासे मोजां बा सासे गोख्रों दैदेनगिरि जातिनि सासे अनफावरि जों बेखौ जों गनायना लानो हागोन आरो जुदि बिदि नोंथांमोना मावनो हायाबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा ट्राइबेल आफादानो जा नोंथांमोना बेखौ बखिनायनिफ्राय नोंथांमोना जानगाराव थानांगौ थ' बेखौनो जों नोंथांखौ जों थोंजों रावै जों फोरमायहरबाय